बिहारनि थाइजौ बागान बिहार खोरखिखौ फुगारहांदोंलै बिसोरो लामा सेर सेर थाइजौ खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ साफ्रोमखौ बरायहरनाय थाबाय पाटना मोनफैबाय नै मैयानिफ्राय लानानै दिनैहाय पाटना मोनफैबाय पाटना जंक्सनाव मोनसे थाथ'दों आरोखि दा हाबफिनसिगोन गाबोन फुङावसो मोनहैगोन ओमफ्राय ट्रेना जानाय मबाइलाव मोजाङानो नुबावासै नै बे साइज नङाला ओमफ्राय मोगथाङाव राउन्डल'खा हाजोआबो ओरैनिफ्राय मा ओंख्रिलाय थिखाथाय नै ओंखाम मा ओंख्रिलाय थिखाथाय ओंखाम फैबाय बेबो ओंखाम ओमफ्राय बे ओंख्रिलाय थिगदां भाजा आरोखि नै सामस दंखायो माथो बेदर गैखायाना औ गावनो होनलायबाय बेसो होनलायबाय औ औ 150 औ बे मिरामिसरा नों दावदै दंखायो होनबाय नालाय औ मिरामिस बिहरबाय ओंखामा थोआला बेखौ जोंनिया थोआना खायसेना पनिर नै पनिर बरिया जानायफ्रालाय 150 आरो बियो बेजों जाथारगोन दा बे बाहारनि नाजाराखौ नायदो ओरै ओंखाम जाबाय आलु पनिर $150 जाखांनानै नै बास फुगारस्रां ओंखाम जाखांनायनि बिरानि बरिया जाखांना दुमथा एबार उन्दुनोसै अयथासार गरमलै नै थाइबें ओमफ्राय थाइबें जानोसै बरियानो थान्दा थान्दा फ्रेशनो ओमफ्राय नै मानसिनि अबस्थाफ्रा मा रोखोम जानानै दं दुगैनो मोना मानो मोनानो थाइबें जानो लाग्रोनि सिङाव ओमफ्राय थांबाय थानोसै खानै मोनालायबाय नै जोङो 6टा नय दाबो सानानो हाबबावाखैसो नै सानानो हाबाखै 6टा नयब्लाबो ओरैहा मोनानि जानाय अर्डार खालामलायबाय दा फैसिगोनलाय जानाया दिनै खानबाय थादों जों ओंखाम फैदों नै ओंखाम लाबोबाय 9-15 मोनानि जानाया दासो नै ओरै चिकेन दाउ बेदर ओमफ्राय रुटि दं नै रुटि मोनसे परटा आलु सयाबिन
kali dasar apa ini mencak dasar kamu sih jangan apa tak kamu ada berani otra lagi उन्दुनोसै बयबो उन्दुजोब्बाय नै ओमफ्राय टाइमा जाबाय जाखो 9:44 उन्दुनोसै ओमफ्राय गाबोन सोरांला दिल्ली लाइव जानाय सत्र'थासो जालाबायना थाबाय थानानै 4:34 जाबाय सोरांबाय सिखारबाय देलायबाय मोननायसै मोनफैबाय नै दिल्ली 16 नाम्बारावसो नो औ हे हरै सोरदोलै हरै बिदिनो दिल्लीनि प्लेटफर्मा ओमफ्राय गुमैया नेनानै दंफैखासैनो 16 नाम्बार प्लेटफर्मावहाय नै गारि 9 नाम्बार प्लेटफर्माव फैबाय दिल्ली गिदिर मानसि बेरायग्रोनोसै बेबाय थायो भिडिअखौ नोंथांमोना अभारब्रिज 16 नाम्बार प्लेटफर्मावसो खानो नै गाखोगासिनो ओरैबादि गिदिर मानसिफ्रा सुद्ध' 15 नै सल्ल'आबा अबाव ओरैबावसो जागोन ओमफ्राय नै बेसे गिदिर प्लेटफर्मा दिल्लीना गाहामखा ओरैजों नै सल्ल'आ ओरैसो औ एसे गिदिर दिल्लीनि प्लेटफर्म थाबायगासिनो एबारसो बेरायनो मोनसिगोन गोगोम गिदिरखालै गोगोम गिदिरखालै 16था प्लेटफर्म दं जाहैबाय dasar मानसि डाउनलोड यात्रीगण कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 2040 दिल्ली जंक्शन से बठिंडा जंक्शन सुपरफास्ट एक्सप्रेस वाया रोहतक जंक्शन जी जाखल जंक्शन अपने निर्धारित समय 8 बजे 2 नंबर प्लेटफॉर्म से मैयाबा महाय दंथाय नेनानै दङ जाहैदों ओरैनो May I have your attention please? Train number 20409 Delhi Junction to Bhatinda Junction Superfast Express Via Rohtak Junction G. आगा मस्त बर'खुन जासिगोन गोगोम अखालै दिल्लीयाव नै सेन्देलजोंसो बेरायखादों ओमफ्राय Number platform से लांफैबाय गुमैया धन्यवाद
Gaga mukha. May I have your attention, Đứng ra, please? có tiêu pha này. 204009 Wow, Mấy này mình phải thật đến thằng mana video của vậy. Phải cái này Korea Lal Killa để phải cái này thằng mana next video. Ai camera đi học lắm vậy này. Tụi mình ai lên này. Hả? Một hết nữa mình phải đến phải nữa. Đây học lắm vậy. Bên này nhà. So, thank you for watching. Next video हमें लगे मनपसंद लगे पर लेकिन ये है ड्राइवर भाई अभी मेरे को बोला लास्ट में आप चला के जा सकते तो ले जाओ तो बोला कहाँ से सरकारी गाड़ी में कहाँ चले नहीं रहा हम फ्रेंड यार चलाने तो नहीं रहा ड्राइवर ही नहीं हमारा सब ड्यूटी पे गया है इधर बारिश मैं चाहता हूँ रूम में सो के आ जाए अरे हम लोग Gue langsung itu nih. Tapi range kapan nih? Tapi range enggak? Kamu nih bro? Ini cuma ada ini ya kemana? Gue sabun masih. Oh, binga? Alang nó bật lên rồi. Ini bini nggak ada nggak? Oh, bini dah. Cái gì da mà ba sen komas sats Ini lama banget ini udah kalau ini lama banget. nah Ini itu malah Delhi negara